बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि 3/29 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि अनजालि स्वर्गियारिनि मेसेंनि आबिर, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो, दिसि खान्दा सिमां, बाक्सानि रैदोम बर'नि टेट्रिक्टिस खन्थाइ, धेमाजिनि रनजित दैमारिनि उनदाहा, चिरांनि लैथोश्री बसुमतारिनि सानस्रि आरो सोदोब, क'क्राझारनि रिंखां ब्रह्मनि सिमांनि अनजालि, क'क्राझारनि देबज्यति बसुमतारिनि आं गावनोखा आरो चिरांनि अनिल ब्रह्मनि गोसोआव दङ आं दाबो खन्थाइया सेबखांजादों आरो अनिल कुमार ब्रह्मनि फोरमायै सिमां, सुरज बसुमतारिनि नोंनि समाय आरो ओइस इरागदाव फारांगिरिनि बारसे बिबार मानै सिख्रि सुंद' सल'आबो सेबखांजादों।